नोंथांमोना आसनिखौ बन्द खालामनांगौ आरो आयेन बानायनानै थ भटारशिपखौ होनांगौ आरो बे थाखाखौ जोङो नेतानि आखाइनिफ्राय मोननो लुबैयाखै आरो बे थाखाखौ जोङो फालि नेतानिफ्राय मोननो लुबैयाखै डाइरेक्ट भारतनि रिजार्भ बेंकनिफ्राय एटिएम बानायनानै जोंनो गस्ला सिपियाव हरनांगौ। नोंथाङाथ' जेबो खामानि मावाखै नोंथाङा 10 बोसोर जाबाय इलेक्शननि टाइमावसो दिनै जोंनि बे दिखियाजुलियाव फैनानै दिनै नोंथाङा लामा खामानि मावगोन दलंनि खामानि मावगोन गासै भटारफोरनि खामानि मावगोन होननानै बुंदों। नोंथाङा दि सासे मिनिस्टारमोन नोंथांनि आखायाव दि गोबां पावार दंमोन नोंथाङा बे 10 बोसोराव बहा थैनानै थांखो 10 बोसोरखौ मा मावखो नोंथाङालाय? नोंथाङा जोंनि मानसिया थाङोब्ला बुंदों वाइलेबाव थानाय मानसिफोरनो जेबो खामानि मावनो हाया होननानै बुंदों। नाथाय दिनै इलेक्शना सफैनाय समाव नोंथाङा बे वाइलेबनि सिङाव थानाय मानसिफोरनि गेजेराव फैनानै भट बिनायखौबा लाजियाखै। नोंथाङा भटारफोरखौ थगायनानै गावनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावनोल' नोंथाङा बाव नेता जानो ओंखारफैदों। जोङो बुंदों बेखौ भटारफ्रा मानिया आरो भटारा जोङो बुंदों अधिकार हिसाबै गाव गावनि अधिकारखौ साफ्रामबो मोननांगौ आरो बिथांमोननो होनांगौ। नै जोङो थांनाय बाराव गुवाहाटीयाव धरना होनानै मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। दिनै सरकारा दि अरुणोदय आसनि होदों बे 1250 थाखा सासे बिबायारियानो बिबायनानै दिनै 10,000 15,000 फैसा मोनो। अब्ला सरकारा बिबायारिनि अधीन बिबायारिसो खालायनो नागिरबाय नामा? दिनै लेबार खालायनानै कम्पानिनोसो फाननो ओंखारबाय नामा होननानै जोङो दिनै बे बाथ्राखौ लानानै आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जोङो लिरनाय जादों आरो बे बाथ्राखौ जोङो आसाम सरकारनि आखायाव गथायदों। दिनै बे बाथ्राखौ लानानैनो दिनै अरुणोदय आसनिखौ 9,000 मोनदों आरो बे 9,000 थाखाखौ दिनै बिथांमोना इलेक्शननि टाइमाव बाहायनानै इलेक्शननि टाइमाव होनानै गासै भटारफोरखौ बुंदों नै जोङो 9,000 थाखा होदों आरो एबाराव देरहाबावोब्ला न'खरफ्रामबो साफ्रामबो बा थालाङा लासे जोङो अरुणोदय आसनिखौ होगोन होननानै बुंदों। रायजो राजाफोर जोङो बुंदों बेबादि सरकारा खामानि मावनो हाया। दिनै गावसिनोल'सो होदों। दिनै बिजेपिनि मानसिनोल' होदों। हरनाया हसा खिन्थु मोननायाथ' मिसा। आसनि माने दुर्निति सोरबा मोनदों सोरबा मोनाखै। जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेला बुंदों साफ्रामबो मानसिया गावनि अधिकारखौ गाव गाव मोननांगौ होमब्ला बे मानसि जाथिया सुख शान्ति भाबे थांनानै थानाय लामा फैगोन। दिनै आं 65 नं दिखियाजुलि समस्तिनिफ्राय बिजाथि हिसाबै ओंखारबोदों भटार्स पार्टी इन्टारनेशनेल। भटार्स पार्टी इन्टारनेशनेला गासै भटारफोरनि गांनाय उखैनायनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलखौ खालायनाय जादों। बेनिखायनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि गुबै थांखियानो जाहैबाय रांखान्थि उदांस्रि आरो समाजखान्थि उदांस्रि। बे बेलायाव जोङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि खामानिखौ गोदोनिफ्राय मावबोबाय थादों आरो गोदोनिफ्राय जोङो न' थांनानै रायजो राजानो मेसेज होबाय थादों। दा बे बेलायाव जोङो नुनो मोनदों अशोक सिंगाला गामि गामि थांनानै बिथाङा गावनि दल संगठननि मानसिफोरखौ बुंदों थां भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि मानसिफोरखौ नोंथांमोना सिगिहैनांगौ अरुणोदयनिफ्राय दानगोन होननानै बुं आरो दिनै PM किसान सन्मान निधिनिफ्राय दानगोन होननानै अशोक सिंगाला भटारफोरनि गेजेराव दिनै बिथांमोना गाव गावनि पार्टीखौ देरहाहोनो थाखाय दिनै गोबां षड़यन्त्र खालामदों। जोङो बुंदों नोंथाङा दिनै आसामनि सासे मिनिस्टार जानानै दिनै जोंनि गेजेराव मा खामानि मावखो? दिनै जोंनि गेजेराव फैनानै नोंथाङाथ' जेबो खामानि मावाखै। नोंथाङा 10 बोसोर जाबाय इलेक्शननि टाइमावसो दिनै जोंनि बे दिखियाजुलियाव फैनानै दिनै नोंथाङा लामा खामानि मावगोन दलंनि खामानि मावगोन गासै भटारफोरनि खामानि मावगोन होननानै बुंदों। नोंथाङा दि सासे मिनिस्टारमोन नोंथांनि आखायाव दि गोबां पावार दंमोन नोंथाङा बे 10 बोसोराव बहा थैनानै थांखो? 10 बोसोरखौ मा मावखो नोंथाङालाय? नोंथाङा जोंनि मानसिया थाङोब्ला बुंदों
वाइलेबाव थानाय मानसिफोरनो जेबो खामानि मावनो हाया होननानै बुंदों नाथाय दिनै इलेक्सना सफैनाय समाव थ' नोंथाङा बे वाइलिबनि सिङाव थानाय मानसिफोरनि गेजेराव फैनानै भट बिनायखौबा लाजियाखै नोंथाङा भटारफोरखौ थगायनानै थ' गावनि मुलाम्फानि थाखाय थ' खामानि मावनोल' नोंथाङा बाव नेता जानो ओंखारफैदों